जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ରାଜନୀତି ଜିତିବ ଜିତିବ ଜିତିବ। ରାଜନୀତି ଜିତିବ ଜିତିବ ଜିତିବ। ରାଜନୀତି ଜିତିବ ଜିତିବ ଜିତିବ। ବିଜେପି ଜିନ୍ଦାବାଦ। बिजेपि दोलोनि गोबां गोजोननाय बावबोदों बे मोनाबिलि समावबो नोंथांमोनहा जोंनि जमदुवार हालामाव फैनानै रिपर्ट लाफैनायनि थाखाय। आरो सासे बिजाथि हिसाबै बहुदानो जोंखौ बुंदोंमोन, जमदुवार समस्थियाव टिकेटखौ जों मोननाय नङा बा टिकेटखौ जों होनाय नङा। नाथाय जों प्रमान खालामदों, दिनै भारतीय जनता पार्टिनि कार्यकर्ताफ्रा प्रमान खालामदों। दिनै जोंनि आसाम प्रदेशनि मानगोनां आफादगिरि दिलिप सइकिया बिथाङा दहाय 8:15 जानाय लोगो लोगो जोंनि नामखौ अर्थात आंनि नामखौ गाबज्रिनाय लोगो लोगो बिथांमोना आसरित मोनदों। लोगोसे जोंनि कार्यकर्ताफ्रा रंजाखांनाय मोनदों। बिथांमोना बुंदों जे फैगौ समाव अर्थात 26 सेप्तेम्बराव जों रिजाल्टआव भारतीय जनता पार्टिनि सासे बिजाथि हिसाबै आं देरहासार जानानै थांनो थाखाय आङो बाव राजि जायो, रेडि जानानै दं। गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरबो दं, माबायदि गोहोम गोलैगोन नोंथां? आं सानो जोंनि गुबुन गुबुन बिजाथिफोरा खुनु गोहोम खोख्लैनो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला राहुल नार्जारि हिसाबै आङो बे जमदुवार हालामनि सासे गथ' हिसाबै बिनि ओनसोलखौ आं मिथिगौ, बिनि हाब भाबखौ आं मिथिगौ। जों आंनियाव रावबो प्रत्याहाबान गैया। राहुल नार्जारिया 26 थारिखआव देरहासार जानानै जेब्लानाखि नोंथांमोना नुगोन, नोंथांमोना बुजिगोन जे नंमारगौ जे राहुल नार्जारिया सासे भारतीय जनता पार्टिनि निस्थाबान कार्यकर्ता आरो बिथाङा दिनै देरहासार जानो हाबाय, नोंथांमोना नुनो मोनगोन। बे समाव रायजो राजाखौ मा खावलायगोन? आं खावलायदों, दिनै भारतीय जनता पार्टि जानानै जमदुवार ओनसोलाव जेसेबांनाखि जोंनाव जाथि धर्म भाषा गैया मानो, जों बिथांमोननिफ्राय आशिर्बाद लुबैदों आरो बिथांमोना आशिर्बादखौ होलांबाय थागोन। फैगौ समाव जाहाथे आरोबाव साबसिन आशिर्बाद होनानै जोंनि जमदुवार हालामनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय जे बिथांमोना जाहाथे आंखौ सहाय सुबिदा खालामो आरो बिथांमोननि अननायजों जाहाथे आङो देरहासार जालांनो हायो, आं बेखौनो खावलायदों। नमिनेसनखौ माला होगोन? नमिनेसना जोंना जिहेथुके जोङो मोनसे सेन्ट्रेल पार्टि, बिथांमोननि बिथोन मथेयै जोङो जिहेथुके 1 आरो 2 जोंहा दंबावो सम, बेनिखायनो आं खावलायगोन बा आं बुंगोन, जोंनि हाइकमान्डआ जेखौ बुंहरगोन जों बे मथ'नो जोङो 1 बा 2 थारिखआव जों नमिनेसन गथायनो थाखाय जों रेडि जानानै दं। बेनि समाव बेसेबांसो भट मोनगोनखौ आसा खालामो? दिनैनि समाव जोङो भारतीय जनता पार्टि हिसाबै मिनिमाम जोङो 18निफ्राय 19 हाजार भट लानानै देरहासार जानो थाखाय जों रेडि जानानै दं।